Hello लोगोफोर गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बैक राजु धनस यूट्यूब चैनल आं गासिखौबो दिनै गोदान बोसोरनि गासिखौबो आंनि राजु धनस यूट्यूब चैनलाव गासिखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय दिनै 2025 नि 1 जानुवारि बेयाव जोङो दिनै फैलायबाय एखेबारे हाजोआव माने गोदान बोसोरखौहाय जोङो रंजानानै मोजाङै मोजां बरायहरनो होननानै ओमफ्राय बे जाहैबाय आरो जोंनि हाजो माने जोंनि न'निफ्रायसो गोजानाव आङो दायो माखासे मालफोरखौहाय जायगायाव लांखांनानै जोङो दायो जाय जायगायाव जागोन जोङो बेयावहाय थांगासिनो आरोखि एसे खोन्थागोरनि ओमफ्राय जों जाय जायगायाव खाना जानो नागिरदों बेयावबो माखासे गथ'फोर दंखायो आरो नै ओमफ्राय बिसोर जाहैबाय मिसिं गथ'फोर आं एसे रायलायनि र' याव थांनि र' आं इसोर मा मा संदों गथ'फ्रा मा जानो नागिरदोंथाय आं थांनि एसे बिनि खाथियावनो जोंना ओइयाव आरो जोंनिखौ खोन्थानांगोन नुदोंना र' एसे जम खालामना ओइ नैबेयावहाय जोंनिया बिसोरनि खाथियाव नोंसोर गथ'फोरा बेवहाय आं रायलायनो बिसोरनि गथ'फोरजोंहाय কি বনাইছা ভন্টি হা গাহৰি মাংস হয় নেকি তোমালোকৰ ঘৰ ক'ত কোনটো তাত ক'ত কি গাঁও চাঙিয়া আচ্ছা তোমালোকে কি আনিছা মাংস হা ও কোৰ দুং কাপিগান কাপিয়া কিলা খাইছা হা আরে কিলা খাইছো কি বনাইছা তোমালোকে চাও কি বনাইছা ও হো এটো কি বস্তু হা এটা কি এটা কি হয় কি কয় এটো হা বিয়াৰ কোনে কোনে খায় তুমি খাবা নি আচ্ছা খাই কেনেকুৱা লাগে ভাল লাগে ন কেনেকুৱা ভাল লাগে হা কেনেকুৱা ভাল লাগে মানে आं खोन्थानामोन आरो गथ'फ्रा माने मा जाहैबाय गोदान बोसोरनि नालाय गोदान बोसोरखौ बरायनो नागिरदों गथ'फ्राबो खाना जानानै बियार एसे लाबोदों गथ'फ्रा ओमफ्राय फुलकबि मा बायदिसिना जों संदों आरोखि आङो दायो बयखौबो आंनि राजु धनस यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय दिनै आरो 2024 बोसोरखौ बिदाय हरनानै 2025 बोसोर 2025 नि 1 जानुवारि जोङो दायो थांनाय बोसोरफ्रावबो जोङो बेबायदिनो जोंनि गासैबो माने दखानैनो आरो जोंनि दखान घन्टाफ्रा जोंनि दखान घन्टाया माने दाख्लै आं बिनि सायावनो माखासे अडिट बा बिदिनो हिसाब खिताब खालामनायबो खोन्थादों नङा होमबा बिनिनो दिनै जोंना आरोबाव फैलायबाय गोदान बोसोराव जानुवारिनि मुङैहाय माखासे जानाय आइटेम आरो बोरमा मानै लादों ओमफ्राय अमाबो दङ बेखौ एसे खोन्थानोसै जोंना माखासे लेडिसफोरबो दं नालाय जोंथ' गासैबो फेमिलि नालाय गथ' गथाय लानानै ज' आरो बेखौ एसे खोन्थिलांसै जोङो जायगायाव मोनफैबाय थांनाय बोसोरावबो जों बे जायगायावनो जादोंमोन देग्लाय बोसोरावबो जोङो बे जायगायावनो जासिगोन आरोखि दे साउन्ड बक्सा फंबाय आरो दे क्या हो गया अभी रुको ना थोड़ा वेट करने दो ओरैजाय नै बिसोरो बिथांमोना एकदम बनखौ रेडि खालामबाय नुदोंना जोंना बेयो संनाय खावनाय बिराद डेन्जारखा मानसिया सोब आखा फाखा नुदों माबा कामान्ड' बायदि एखेबारे मा होनो बेखौहाय कामान्ड' बायदि नैबे जाहैबाय बिनि फिसाला बिनि बिफा बिनि फिसाला बैयो बिनि मिसेस नै बेयो फै सासे ओमफ्राय ओरैजाय नै बेदरफ्रा ओइ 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 रख'ना थरा नुदोंना नै ओरैजाय मा सायदोंथाय नै जाहैबाय टमटम ओइ टमटम लायनो टमाटर मटर गासिबो नैबे जा हाब माथो एकदम बोरैबा जाबाय माथो बेलाय हा सभापतिथ' মই দেখাই নাই ক'ত গ'ল জানো ओरैजाय नै क्या दे लोंनो पानी पियो ना पानी पीना है पियो ना पियो इधर बोतल है दो बोतल दो ओरैजाय नै जायफ्रा मावग्राफ्रा मावदों आरोखि नै गथ'फ्रा बिराद जारलालै माबा सासे दै लोंबानो दै लोंनोनो थांनाय बोसोरावबो खोन्थाखादोंमोन आङो ओमफ्राय दाहाय माखासे जानाय लोंनायफोरखौ मोजां खिन्थिलांसै आङो दाथ' जेनेबा बारा मोजां जाथ'वाखै मानसिफ्रा ओइ गुरादर भाई बोलो क्या बोलेगा तुम क्या बोलेगा तब तो क्या बोलेगा कितना देर का बाद ऐसा है क्या वाह बाद में बोलेगा बोल रहे
अभी बोलना चाहिए। ओ भाई जगह, ओ भाई प्लेस कैसा लग रहा है? बहुत बुरा है ना? बुरा है। ना? बस्ती बोलो ना, तुम्हारा बस्ती का है? मेरा बस्ती 2 नंबर पहाड़पुर। 2 नंबर पहाड़पुर। आदि ना बुरा है? आदि है। अच्छा आदि है। बोरो लोग का साथ ये हम लोग का असम का साथ मतलब कैसा लगता है? अच्छा लगता है। अच्छा लगता है। अच्छा लगता है। हाँ ऐसा ही है। आग जला रहा है अभी। आग जला जला नोंथांमोना आरो आङो दायो नोंथांमोननो खिन्थिलांबाय थाबावनोसै बैसोर गथ'फ्रा दहाय आं एसे रायलायदोंमोन ना बिसोरनि माखासे टिमफ्रा इयाव दंनै गोजौआवहाय दाने बे जोंनि बे ब्रिजनि गाहायावनो जाबाय थायो देग्लाय बोसोरावबो जों बेयावनो जासिगोन आरोखि गथ'फ्रा वाव नोंथांमोना थांबाय थादो आंजोंहाय ओमफ्राय ओरैजाय सोरबा सोरबा मा थाय बियो मा बुस्थु टेकखौनो बानायबाय नामा কি কৰিছে এইটো এইটো কি বস্তু মিঠাতেল নেকি কি বুলি কয় কি হলে লিভাৰ টনিক ঐ পলিবিলাকো দিব বিচাৰিছে নেকি আছে নহয় গিলা দিটি এই বটলৰ খানা বটলটো দিয়া আকৌ চাওঁচোন অলপ খাই চাওঁ মই ঐ ভিডিঅ'টো অফ নাই কিবা কবি নেকি দিয়ক ক এই बुंजालायबाय माने भिडिअखौसो अफ दोननांगौनो एबार नै जोंहा फुजारिफ्रा फुजा खालामसिगोनलाय वाव मा होनगोन मोजां खोनासं दै मामाखौ फुजा होगोन नाय दै मोजां खोनासं दे नोंसोरो ধুব নালাগে একেবাৰে পুৰা ক্লিন হৰিৰাম দিয়া মানে নাই না বঢ়িয়া হৈছে বঢ়িয়া হৈছে बे जाहैबाय जेला माने संनाय खावनायाव बा जों माने खाना जानायाव जेनिबो माने खैफोद आफोद जायैनि थाखाय माने जोङो बेयावहाय माने संसोरिया माखासे थाया होमबा जोंहा मोदाय होनना बुङोना बिसोरखौ माने जोङो फार्स्ट टाइम जों बिसोरनो मान होग्रोनांगोन आरो जेनेबा माने मानसिया थांना थानो थाखाय माने जोंनो गंगा नांगौ दै नङा होमबा बे दैनोबो जोङो बेफोरबायदि मान बावनाय जायो थिग माने बेयावबो माने संसारिया जोङो बेयाव माने हाग्रा बंग्रा जों माने खाना जानो फैदों नालाय ओंखायनो माने जोंनो बैखौहाय जोङो माने गोसोखांनानै बिथांमोननो मानखौ बावग्रोनांगौ होननानै बुंदों आरो गोदोनि आबै आबौमोनहानो बेखौहाय फोरोंबोखानाय ओंखायनो माने जों बे बुस्थुखौहाय जोङो फालनखौ खालामखाथारनांगोन आरोखि नङाबानो मालाबा माने संनायाव मोजां जानाय नङा बा माबा मोनसे बिदिनो खाना खुना जानायफ्राव माबा मोनसे बिदिनो मोजां जानाय नङा बेफोरबायदि होननानै बुंदों आरोखि बेनिखायनो माने बेखौहाय जोङो हदाय होथारनांगौ जाहैबाय बे आरो ओमफ्राय दायो ओरैजायथ' माखासेयाथ' जोंथ' दासो मोनफैनाया दासो माने माखासे संनाय खावनायफ्रा एबारसो रेडि जासिगोन आरोखि ओमफ्राय ओरैजाय माने बेदर हांनो थाखाय नै इसोर फंबायमोनहा माने बेखौहाय मा होनो बेखौहाय हांग्रा आरो बेखौ बानायबाय दं माने दायो ओमफ्राय ओरैजायहाय जासिगोन माने बेदरखौ अमा बेदरखौ रुनानै ओमफ्य नैबे अराव हांसिगोन आरो बेयाव रुसिगोन बेयाव ओंखाम ओंख्रि संसिगोन बेयाव हांगोन नैबेयाव दायो बेदर रुसिगोन ना इया कि बनाबो गाहरि मांखौ बयल करिबो आच्छा बरिया ओरैजाय वाह गेटा खायसे साह जेनेबा बरियाके खायसे गले गेटा ओरैजाय नुदोंना सोर मा मावदों एसे खोन्थानोसै आङो फारसेनिफ्राय फारि फारि बे जाहैबाय बानलु आलु ओरैजाय नै सामब्रामजों हाइजें ओरैजाय नै माबाया मा देदों मिथिला हा नहुरु ओरैजाय लाइ पात्ता नैबे जाहैबाय सामब्राम गुफुरनो ओमफ्राय नैबेखौ एबार हांसिगोन आरोखि फार्स्ट टाइम माने रुना लाग्रोबाय मोजांनो नै जोंना नै हा दाखोन साखोनै
ओइ गुनादर भाई दाखुनी लागे बोले दाखुनी दे सुनि फाले दाखुनी पानी पेलाबो गाने नैबे जाहैबाय जोंहा एकदम माने संग्रानि मेन मालिक बियो ओमफ्राय मावग्रा बे नङाबानो दिनै मोनजानाय नङामोन बना बे आरो एकदम मेन अरनि माबाया आरो गथ'फ्रा नुदों ना सोर बेसे जादों जागोनसै जोंनाथ' मोनथ'वाखैनो नै बेटाया केक কি লৈছা স্প্রাইট না বিছা নখাই কিবা হাইকা যাওছে নেকি কিবা হাইকা যাওছে নেকি নাই কেলে হনা হাইকা যে হনা হ্যাঁ जाय फाराफारि मावदों माने आंसो एकदम ओमफ्राय भिडिअ लागासिनो आङो हा लाया मा जोंहानि ओमफ्राय नै गोदै नंगौना नङा हा गोदैखौथ' दा जादों अब्लासो मिथिगोन नोंसोरो हाब नोंसोरबो लोंजोबबाय माथो नै हिनजावफ्राबो लोङालाय नुदोंना हिनजावफ्राबो लोङो नै जोब्बायानो मोननै खालि माने फुल आरोखि दाउ बिबु सोनानै नेनांगौ इयाव ना दाउ बिबु गोथाव जायोना गोथाव जायो अच्छा अच्छा बे गनाव हालसायाव सुनानै ओमफ्राय फोरानसिगोन आरो अराव मोजांनो खरिखा होनना बुंसिनो खरिखा होनोबा खरिखा उनाव होलायबाय एबार फुलायबाय ओमफ्राय बेनि उनाव हांसिगोन आरोखि बिसोर माने बेलेगसिम फैलायबाय पार्टि जानो बिसोरबा बबे टिमनि जालायखो तुम्हालागे करबा हिसा अ माइना कंकरपुर नों बर'सो नामाब्रा हा नों बर'सो ओमफ्राय बिसोर हारसाना बर'लै हा बैसां गोजा माबायदि बैसांब्रा आं नायगौमोनलै माबायदि बैसां बिसोरना टिम लिडारा बै नै ओइ बेयाव माने बिसोरबो मिक्स आरो बा माने बालायलायो हनै सासेखौ बा बिसोरना माबा कफि बिलाइसो लाना फैखाबाय बिसोरो गथ' गथाय लानानै ज' माने बिसोर जालायबाय मोनसे गामिनि पार्टि ओमफ्राय ओरैजाय माने बेबु पार्टिखौबो एसे खोन्थायना र' आं बेयावबो जोंना माखासे टिम दं माने बेबु फेरायग्रा माने बोरमाया मानैमोन नालाय ओमफ्राय माबाखौथ' हादिया दहायो ओमफ्राय माने बेबु फेरायग्रा टिम आरो बिसोरो फैबाय आंनि लाजिदोंनो माने आंखौ थांनासो होनना बुंदोंमोन बिराद माने हिनजाव मानसिफोरनि खामानि मावनाया एसे मोजां जाखायो लायनि কি বনাইছা রে ভিতৰটো ন কি তোমালোকে কি এইবিলাক চাফা কৰিবলৈ কিবা গিন চিন নালাগে নেকি উপায় নাই ন চাফাটো কৰিবই লাগিব ন आंखौसो सोंबायलै माने जाय फाराफारि जोंना खामानि मावदों आरोखि माने एकदम गामिनिखौनो ज' फैबाय माने बिसोर गथ' गथाय गावनि बिहामजो फिसा फिसौ लानानै फैबाय हाबाब बनाबो लाबोखाबाय आयौ सोर सोर फैदों नोंसोरलाय लोगोआवलाय फिसालाबो अरसा फुरियालैसो होमबा मा बेदर लाबोखो सोरबासो लाबाय लकेल दाउ आयौ होमबाथ' नोंसोरनाथ' बिराद मोजां जाथारगोन दिनै पार्टिया न'खरनि गोजा न'खरनि गोजासो दा औ आंबो दा थांगोन दै दा थांगोन आंबो गोदान बोसोरनि दे एबार माने जानाय लोंनायाव फैलायबाय आरो सङै खावै गासिबो जाजोब्बाय दायो माने एकदम जानायाव जानोसै लाहार फाहार रानबाय नै बहा सासे माने भिडिअ लानायनि एसे जोंदों माने बियो बेथ' কি হয় माफोरखौ एसे खोन्थाबाय आङो माने किसुमानफ्रा नायदोंबाबो गाज्रि मोननाङा माने जाहैबाय बियो गोदान बोसोरखौ जोङो बिदिनो रंजा बाजा जायै लोङै माने जोङो आगार हरसिगोन आरो ओमफ्राय संनायाथ' रेडि दासिमबो संगासिनो दंबायो दाबो नैबे जाहैबाय बेबु ओमफ्राय नैबे जाहैबाय दायो दाउ बेदर बियो दाउ खासि ना नै इसोर माने सानैया एसे दाउ जाग्रा ओंखायनो गावसोरखौ एवनो होबाय इसोर माने बोरमा जायानो ओमफ्राय गथ'फोरखौ एसे आलादा फज'नाय जाबाय आरो जाय गथ'फ्रा बे एसे देरसुनाय माने ओइ तुमि किले इमान यार हाँ नेকি माने दाउ जाग्राया सानै माखासे जानायफोरखौ खोन्थाला आङो बेखौनो एसे खोन्थाबाय बेनो जाहैबाय देग्लाय 2025 1 तारिख जानुवारि बे जाहैबाय जोंहा नोलोबारि
दखान जोंनि माने 8 जनिया कमिटिमोन आरो बेयाव जोङो दायो गासिबो गथ' गथाय हौवा हिन्जाव गासिबो ज' दिनै जोङो माने 1 तारिख जानुवारियाव माने जानायजों लोगोसे जोङो गोदान बोसोरखौ बरायबाय आरो जोङो बोराय बोसोरखौ बिदाय हरनानै दिनै जोङो जाग्लां लोंलां मोनसे मोजां एन्जय खालामबाय आरोखि माने फ्राय मानसियानो माने गोदान बोसोरनि जालाय लोंला खालामो नालाय ओंखायनो देग्लायबो माने जोङो बोसोरफ्रोमबो बोसोराव जानाय लोंनाय खालामो आरो देग्लायबो माने गोदान बोसोराव जोङो बे एखे जायगायावनो जानानै गोदान बोसोरखौ बरायहरबाय ओमफ्राय आरो बोराय बोसोरखौ जोङो बिदाय हरनानै जोङो दिनैहाय जायै लोङै आरामसे जों न' फारसे थांनोसै आरो अके लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो बेखौथ' आं मिथिला खिन्थु आङो दायोहाय माने जानाय लोंनायखौथ' लाबाय थाला जुदि हायोबा दाहाय लानोसै सोरबाफ्रा माबायदि कन्डिसन जायो माने खाना जानाय होनबाथ' मिथिखायो नङा होमबा माने खाना होनना बुंबाथ' मा जायो खाना मेगन खानाखौसो खाना होनना नङा होमबा माने जायै लोङै जों माने खाना जागोन आरो दा सोरबा सोरबा बेखौनो आं एसे खोन्थाखाबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय अके बाय हेपि निउ इयार बयनिसिमबो आरो बयनिबो जिउआव आरो बयबो माने फैगौ बोसोराव नैबे दिनैनिफ्राय गोदान बोसोराव गासिबो मोजां मोजां थानानै राम राम आरो मैयै बयबो माने गावनि गथ' गथाय बिसि फिसा गासैबो रुजु रुमै अनलायनानै आलो गोजोनै रायजो मोनजालाङो आं बेखौनो बयनिसिमबो खावलायहरबाय जोंबो दायो माने भगबाननि अननायाव जोंनि दा दिनैसिम दिनैनि गोदान बोसोराव आरो गोदान जों जायै लोङै दायो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसेनो जोङो दिनै जानायखौ जागायजेनबाय अके लोगोफोर चलो